खुलुमबाय आंनि मुङा सुशान्त नार्जारी दिनै आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौ बरायना लाबाय। दिनै आंनि गोदान भिडिअआनो जाहैबाय म्युचुवेल फान्ड। म्युचुवेल फान्डआ मा बेखौ आं मोनसे गोरलै एग्जाम्पलजों नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों। बे राजुआ आरो बिनि लोगोफोरा मोनसे बेसादखौहाय बायनो नागिरदों, खिन्थु बिसोर साफ्रोमबो मोनसे बायोबा दामा बुरजा थांगोन। दा बिनिखायनो राजुआ मोनसे बुद्धि खालामबाय जे गासिबो लोगोफोरनि रांफोरखौहाय लाजोबनानै बेसादखौ बायबाय आरो बेबायदि बायनायावहाय बुरजा बायनायनि थाखाय बियो गोबां रांखौहाय सेभ खालामबाय। माने बुरजा बायनो थाखाय बे माखासे मुवा बेसादनि दामखौ खमावनो मोनबाय आरो बेबायदि बायनायावहाय माखासे राङा सेभ जाबाय आरो जोबनायावहाय मुवा बेसादखौ रानलाबाय आरो सेभ जानाय रांखौबो जयैनो राननानै लाबाय। थिग बे एखे फर्मुलाखौनो म्युचुवेल फान्डआवहाय बाहायनाय जायो। म्युचुवेल फान्डआवहाय इनभेस्टरफ्रा रां दोनथुमगिरिफ्रा बेहाय दोनो आरो बे दोननाय रांखौहाय स्टक मार्केटआव आरो गभर्नमेन्टनि सिकिउरिटिसफोरखौहाय बायो आरो बै बायनानैहाय फाननानै मोननाय जे प्रफिट बेखौनो बे मेम्बारफोरनि गेजेरावहाय इनभेस्टरफोरनि गेजेरावहाय समानैहाय राननानै लानाय जायो। दा बेबायदि खालामनायावहाय जोङो सेभिंआव दोननायनिफ्राय रिकारिं दोननायनिफ्राय फिक्सआव दोननायनिफ्राय जों गोबां इन्टारेस्ट मोनो। मानोना बियो इन्टारेस्टआ जाहैबाय कम्पाउन्ड इन्टारेस्ट जायो, बारायब्राय सुदआव जायो। बेनिखायनो खम समनि गेजेरावहाय जोङो गोबां रां मोननायनि आसा थायो। मानोना बे कम्पानि ग्रथजोंसो खोथा। माने कम्पानिया जेसेबां ग्रथ जागोन एसेबां इन्टारेस्ट जागोन, नोंहाबो बहाय मोनफागोन। बेनिखायनो गोबां मानसिफ्रा बेंकआवहाय फैसा दोननायखौहाय बांसिन माखौ प्रिफार खालामो? म्युचुवेल फान्डखौ प्रिफार खालामो, स्पेसियेलि गोरों मानसिफोरा। बेनिखायनो जोङोबो म्युचुवेल फान्डखौहाय जोङो दोननो आरो माबोरै दोनो बेखौ सोलोंनो नाजानांसिगौ, जाहाथे गावनि एसेल' फैसाखौनो बुरजा खालामनो हायो। दिनै भारताव गोबां म्युचुवेल फान्डफोर दंसै। आदित्य बिरला सान लाइफ म्युचुवेल फान्ड, बर'दा म्युचुवेल फान्ड, HDFC म्युचुवेल फान्ड, ICICI प्रुडेन्शियेल म्युचुवेल फान्ड। बेखिनिखौनो आङो दिनैहाय बुंबाय आंनि बे इउटिउब चेनेलखौहाय। आरो आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला शेयार खालामनो, लाइक खालामनो, साबस्क्राइब खालामनो थाखाय आं खावलायबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।